লগত বড়োলেণ্ড নিউজৰ যোগেদি ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ এই 7 নম্বৰ ৱাৰ্ডত যিটো পঞ্চায়তত ভোটাধিকাৰবিলাক অন্তৰ্গত কিছুমান লোকৰ মানে গঠন হৈ আহিছে। এই গঠন কি ধৰণৰ কিহৰ কাৰণে হৈ আহিলে আমি ভোট কেন্দ্ৰত কমিটিৰ হৈ পেলাই আমি একো বুজি নাপালোঁ। ইয়াতে এতিয়া আমাৰ অকল আমাৰ 7 নম্বৰ ৱাৰ্ডে নহয়, গোটেই আমাৰ সোণাপুৰ পঞ্চায়তত এনেকুৱা ঘটনা হৈছে বুলি জানিব পৰা গৈছে। গতিকে এতিয়া ৰাইজে মানে বহুত দুখত আৱেগ কৰিছে। তেখেতলোকে মানে আগন্তুক বিধানসভা নিৰ্বাচনত আকৌ তেনেধৰণৰ হ'ব নেকি এনেকৈ ভয় আশংকা কৰিছে। ইয়াৰ ব্যৱস্থাটো মই আমাৰ চৰকাৰক অনুৰোধ জনাইছোঁ যে যাতে এই কৰ্তন যোৱা ব্যক্তিসকলক যাতে সুব্যৱস্থা ল'ব বুলি মই আশা কৰোঁ। আৰু হয়তো আমাৰ এই সোণাপুৰ পঞ্চায়তৰ কৰ্তন যোৱা ব্যক্তিসকলো আমাৰ মহোদয়সকলক আশ্বাস ৰাখিছোঁ। আপুনি বোৰ্ড কমিটিৰ মেম্বাৰ হৈ কিনে আপুনি কমিশ্যনাৰৰ কথা পতা হৈছিলে নেকি ইয়াৰ বিষয়ে? আমি এইটোলৈকে যোৱা নাই বাৰু, তথাপি আমি মণ্ডলটোৰ পৰা আদেশ বিচাৰিছিলোঁ এই কৰ্তনৰ কাৰণে কিবা এটা ব্যৱস্থা কৰিব পাৰিব লাগে বুলি। কিন্তু তেখেতসকলে মানে ইয়াৰ বিষয়ে মানে আমাক একো পৰামৰ্শ আগবঢ়োৱা নাই। যোনটো ভোটাৰ্ছ অধিকাৰী সেইবিলাক বিটিআৰত গৈছে বুলি আপুনি ভাবে নেকি? এইটো মই ভবাটো সম্ভৱ নহয়। মই এইটো মই ৰাতিকৈ ক'ব নোৱাৰোঁ। আৰু বিটিআৰত সোমাইছে না কি কেনেকৈ ঘটনা হৈছে মই এইবোৰ মানে সঠিককৈ মই ক'ব নোৱাৰোঁ। ৰাইজে কৈছে যে মানে আগত দিব পাৰিছিলে, এতিয়া দিব পৰা নাই বুলি সিহঁতে অভিযোগ কৰিছে। এইটো কি ক'ব বিচাৰে আপুনি বোৰ্ড কমিটিৰ মেম্বাৰ হৈ কিনে? মই এইটোকে আগতে কৈ গৈছোঁ, মানে এইটোকে মানে যিটো কমপ্লেইন হৈ আহিছে ৰাইজৰ পৰা, যাতে আমাৰ চৰকাৰৰ তৰফৰ মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু ইলেকশ্যন ডিপাৰ্টমেণ্টক অনুৰোধ জনাইছোঁ যাতে যিটো এতিয়া ঘটনা হৈ আছে এই ঘটনাৰ পৰা মানে যাতে মানে সুব্যৱস্থা কৰি দিয়ে। সিহঁতে এতিয়া অসম এইটো নিৰ্বাচনৰ এইটো বৰ্ডত দিব পৰা নাই, আকৌ বিটিআৰত নাই বুলি আমি শুনা পাইছোঁ। এইটো আপুনি কি ক'ব বিচাৰে? এইটো কি তেতিয়াহ'লেতো বহুত চিন্তা কৰিবলগীয়া হ'ব। এইটো আমাৰ এইটো ঘটনাটো মানে চিন্তা কৰিবলগীয়া অকল দলীয় বিষয়ে নহয়, গোটেই ৰাজনীতিৰ দলে এইটো মানে চিন্তা কৰিবলগীয়া কথা। গতিকে মই ভাবোঁ মানে যাতে এইবিলাক মানে যাতে দেৰি নকৰাকৈ যাতে সোনকালে কৰি দিব। गहपुर 72 कनस्टिटिउसन नाम्बारा लोगोसे जों सनापुर पन्सायतनिफ्राय 7 नं वार्ड जोंना 7 नं, दा बेहाय जोङो भट होनो फैदोंमोन। दा माखासे मानि जोङो होनो मोनबाय, दा माखासेया होनो मोनाखै आरो गामि दरसेयावनो आरो माने बिटिआरआव हाबबाय होनानै माने जोंना गैया आरो। दा जाखिनि फैदों नाम फैनायफोरखौ जों होबाय 7 नं वार्डनिफ्राय। खिन्थु जों 7 नं वार्डनिफ्रायनो बिटिआरआव हाबालासिनो बिटिआरजों माने थांफाबाय होननानै गोबां मानसिया गिदिंनानै थांफिनबाय आरो। बिनि थाखाय जोङो दा दुखुनांथावना आरो। सिगांफ्राव नाम फैफादोंमोन नामा बिटिआरनि जिथु लिस्ट ओंखारनायाव नोंसिनि गामियाव? बेथ' फैयाखै। सनापुरानो माने निल आरो। न'खर बैसेसो थाबोदों ओरैनो? जोंनो 18 घर थाबोदों आरो। ओमफ्राय बेसेबां खैजनसो जागोन 18 दा 18 घराव 80सो दङ आरो, 80सो भटार्स दं आरो। दा जोंनि 7 नं वार्डआव सनापुर दरसेल'खा जोंना 367 आरो 367मोन। दा बिनि गेजेराव माने 80आनो माइनास जाबाय आरो। नैबे माने पन्सायत इलेक्सन आरो। सोरखौबा माबा मोनसे खावलायनो सानदों? दा जोङो बेखौनो खावलायनो सानदों, दा जोंना जाहाथे थालाङा आरो जोङो नेक्स्ट जेनेबा जोंहाथ' देरहाखाथारनांगौ। जों बिटिआर आउटनि जाबाय जिथिया जोङो माने नैबे पन्सायत इलेक्सनाव जोंना 80 जनसो थालांदों। दा जों बेखौ मोनफुंजोबनो लुबैयो आरो। दा बेनो जोंनि थांखि आरो। दिनैथ' बिसोर भट थुनो मोननाय नंला, मा बुङो? दा बिनि गेजेराव दा जोंनि भट केन्द्रनिफ्राय डिमान्ड खालामनाय जागोन आरो बोरै थालांखो, मानो एबसेन्ट खालामनाय जाखो आरो। भट कमिटिफ्रा मिथियामोन नामा बे बुस्थुआ जे फैदोंना फैयाखै?
दा बियो मैयासो जोंनि सिगाङाव फोरमायबाय माने ओरैबायदि जोंना 7 नं वार्डआव मोनथाम गामिमोन ब्रह्मपुर सनापुर मध्य सनापुर आरो दा बिनि गेजेरावबो जोंनि गामि गेजेरनिफ्रायनो न'खरसे बिटिआरआव हाबबाय होननानै आरो दा सर्ट टाइमखाय जों अभाब जानानै दङ आरो दा बोरै बेबायदि जाखो आरो सिगां समाव होनो मोन्दों ना मोनाखैमोन भटखौ सिगां बिटिआरआव हाबबाय माने बिटिआरनि लिस्टआव थांफाजोब्बाय आरो माने जोंना बिदि होनदों एखे वार्डमोन आरो एखे वार्डमोन नालाय दा अफिसाव माने जोंनि गामिनि मानसिफोरखौ सेलेक्सन खालामनो हायासै हाबसन थाखायोना नैबाव माने थांफाजोब्बाय आरो गुबुननि वार्डआव हाबसनहैदों होननानै एसे सन्देहफोर जागोन खालामदों गुबुननि वार्डफ्राव थांफ्लांबायदों नामा गुबुन पन्सायतफ्राव गुबुन पन्सायतआव थाङाखै आरो नायनाय जाबाय आरोना फरायसा आफादा मा होननानै बुङो खिन्थादोंमोन नोंथांमोन फरायसा आफादा खिथायाखै माने जोंनि भट केन्द्रनि मानसिफ्रा जेला डाटा लायो बै लेखाखौ लायो दा मोनबोबाय माखासे नैबे ओरैबायदि खिलिमिलि जादों दाख्लैनि बिटिआर सोसननायाव दा जों माथो खालामबावनो नेक्स्ट माबायाव होनो मोनफिनगोन होननानै बुंदों आरो बेखौ होनबा बेखौ सोर बुंदों बेखौ बिटिआर सोसननाया सोसनगिरिफ्रा दाय जागोन नामा दाय माने दा बुंनो हानांगौमोन बिसोरो बोरै थालांखो स्टुडेन्टफ्रा एसे इनिसियेटिभ लानांगौमोन दा बेखौ बोरै माने न'खरफा न'खरनि गेजेरना बोरै हाबखो दा बेफोरखौ माने फरायसा आफादा माने गोख्रों माने एक्सन लानांगौ आरो दासिमबो फरायसा आफादा बेखौ जेबो बुंफैयाखै आरो बुंफैयाखै जेबो बुंफैयाखै दा बेनि सायाव मा बुंनो सानगोन नोंथांमोना बिटिआर जि जागोन बे समावथ' नोंथांमोनखौ मोजां रावजों बुंनानै बेफोर लायदोंमोन डाटाखौ दा बेयाव नोंथांमोननि नामानो गैया दा मा जागोन मा बुंनो दा जों ओरैबायदि आसा खालामो होदौ जोंनि गहपुर एरियानिया बिटिआर माने लुबैनाया बयहाबो दंखाजोबो बिनि गेजेराव बिसोरो जेला दाख्लै बिटिआर इसु जाबाय माने माबासिम आरो सिमलगुरिसिम बेयाव नोंथांमोनाबो हाबगोन नोंथांमोननि गामियाबो हाबगोन माने केटेगरि हिसाबै हाबगोन होननानै फोरमायदोंमोन आरो दा फोरमायनायनि गेजेराव दा बोरै जोंनि 7 नं वार्ड सनापुरनिफ्रायनो बोरै माने न'खरनै थांखो माखासेया माने नन बिटिआर जाखो माखासेया बिटिआर जाबाय आरो दा बाव दुखु नांथावना आरो बेनिखायनो दा फरायसा आफादा फैनानै बे न'खरफा न'खरनै हाबनायनि थाखाय आरो दा मा बेबस्था लायो बिसोरो जोंनो फोरमायफैनांगौमोन आरो दा नोंथांमोननिखौ बिटिआरआव हाबदों होननानै बेसेबां क्लियार जादों नोंथांमोना जाय भट होनो मोनाखै बेखौ बिटिआरआव हाबदों होननानै सानो नामा नोंथांमोना जोंथ' हाबनो मोनाखै होननानै सानखाथारो माने ओरैबो गैया आरो ओजों आसाम गभर्नमेन्टजोंबो गैला निल जाहैनोसै ओमफ्राय जेनेबा बिटिआर हाबबाय होननानैबोथ' जेबो गैला दा बिटिआर हाबनायनि मानसिफोरनो आइवाइ न' बे गैला अरुणादय एबसन बे गैला दा बिसोरो जोंनि 7 नं वार्डआव सनापुर 7 नं वार्डआव बिसोर लिस्टआनो गैलाबा आरो बै न'आवबो माइनास अरुणादयआवबो माइनास बेबायदि जागोन आरो होमबा दा नोंथांमोना डाटा बानायग्राखौ दाय होनो सानगोन नामा दाया बिसिनि दायखाथार जाय डाटा बानायदों बिसिनि दायखाथार दा बिसोर दायनिगिरि जाखागोन गामि दरसेनिफ्रायनो बोरै गेजेर न'खरनिफ्राय बोरै गैया जानांगौमोन गैयाथाय गैया सेस बिटिआरनि आरो होमबा एखे जागौमोन दा बे दुखु नांथावना बाथ्रा आरो दा बेनिखायनो जोंनि दैदेनगिरि फरायसा आफाद आरो भट केन्द्रनि मानसि बिसोरो सांग्रां जानानै बोरै बिदि जानो मोनखो बेफोरखौ माने समाधान खालामना होनांगौ रायजो राजानिफ्राय दा भट होनो फैबाय भट होनाय समावसो नामा गैया दासिमबो इलेक्सन कमिसनजों माबाफोर सावरायनाय जादोंना जायाखै दा जोंथ' सावरायनाय जायाखै जों भटसो होनो फैदोंमोन जोंबो होनो मोनाखै आरो बिनि थाखायनो दुखु नांथावना आरो दा बेखौ बर' फरायसा आफाद लोगोसे इलेक्सन केम्पिं खालामग्राफोरनि एसे भुल आरो बियो नोंथांमोनाथ' भटबो होनो मोनाखै दायो नोंथांमोनहा फरायसा आफादा जि बुंनाय राव बेफोरखौबो क्लियारै नोंथांमोना मिथियाखै आरो बिटिआरआव हाबदों होननानैबो मिथिनो मोनाखै आरो मिथिनो मोनाखै भिलेज नटिफिकेसनबो फैदोंमोन ना सिगाङाव भिलेज नटिफिकेसनथ' फैयाखै फैनायालाय बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783
602226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।